Gwjwnthwng lao xinh xinh sona Gwjwnthwng lao xinh xinh sona Gwjwnthwng lao xinh xinh Nangkwa ngerua tilana Janam bay ang sona Jebur la xinh xinh Alah, माथो आदैया जिनथारै दावसावगासिनो दङलाय मा माथो रागासो जोंदों Karang marang खामानि मावना गोथाय ओंख्रि संना yang मोनजाला दाबो दायदावखासै मेथाइ खनबाय थाथोंसै मा खनो Karang marang ओंखामनि मावनाय थावनाय थावि ओंखाम संनाय yang मोनजाला बेनजारलै आदैयाबो Soro soro daru dahab sona Nangni mohora sona Angni bikayau sona Angni bikayau Ay aday, ang menunggu daw saupani deh Ang daw saunay kang punay pura birat expert kamani aday Ang berat mudang menci Tang, laidang purai tang Aday, day ang ninongalay Laidang purai walu sa aday Angko मानसिफोरा लाइजाम फरायनो होनायखायसो आं फरायदोंमोनलै नङाबा आं नोंजोंसो सापर्टआव दंखायो आदै नोंखौ मानसिफोरा दायनिगिरि साजायदोंबाबो आं नोंखौ दायनिगिरि साना आदै बायदि नम्र मानसिखौ दायनिगिरि सानोब्ला साजा मोनगोन आदै माने थैनानै थागोनबाबो गोथैसालिखौनो जायगा मोननाय नङा जोङो माने गोथै रायजोआवबो जों रावजोंबो अनजानाय नङा आरोना नोंखौ जुदि दायनिगिरि सानोब्ला मालाया मा सानो सानबाय थाथों दे आदै आं नोंखौ जेबो सानालै आदै आच्छा दे माने बे दाउखौ मोजाङै आलु संख्रि पियाज लगायजोबनानै मोजाङै सेफ्ले आं एसे खावालिफोरखौ खबर लाहैनि ए मावराजिया खोब आफाजों लोगो जाफ्लालायदों जाथों सासे लोगोबो जानांगौ नङाबा हारसिं थाबा दा आरोबा बांद्राय दावराव खालामबाय थागौमोन जेबो दाहोनथ'थासै बे माबा मोनसे बुंबाबो सिरि ओं ओंल' होननानै थादो नोंसोरो बे लाइजामानो जानानै गारलायना अखासिना सिथा आरायखोमावदोंसो एखे लावा लावा थिखिवा ओइ एखे लावा लावा थिखिवा दा माबायदि मोनदों मस्लाया ओइ एखे लावा लावा हाफां खुगा जिब्लां माबायदि मोनदों आंखौ दायनिगिरि साजायना माबायदि मोनदों गोसोफोरखौ दानिया आंखौ नोंसोरो दायनिगिरि साजायदोंमोन ना नङा होमबाबो लोगो नांनानै सावरि लिंलायदोंमोन नोंसोरो आंखौ बेंदोंमोन दा बोरै मोनखो नोंबोमोन सासे आरो बै सासेयालाय आरो नोंबोथ' आरो नोंलाय लाइजामानो नोंनि बायदि थारबा आरो नामाबो बुदांबालाय नोंखौनो सानखागोन ना आच्छा आरो बिदिसो बुंबावदों सरि आइ नारजि बुदां होनफ्लांबाय जोङो नोंखौ डाउट खालामफ्लांबाय लाइजामखौ नोंनि सानफ्लांदोंमोन सोर मिथिगौ दे नोंसा आफाया बिदि लाइजाम लिरखुमायोमोन होननानै नारजि बुदां आं बोरै मिथिनांगौ जाखो दे आंथ' नोंखौनो सानखागोन ना आं गोदोबो नोंखौ लाइजाम लिरफेराखैमोन मिथिबाय नोंखौ गोदोआ गोसो थानाय समावबो आं लाइजामखौनो लिरफेरासै मा होननानै बुंदों बियो नों लाइजाम लिराखैबा बैफोर लाइजामालाय सोरनिथोमोन नोंनि मुङै फैनाय लाइजामफोरा आंलाय मालायखौसो लिरनो होयोमोन दा सोरखौ लाइजाम लिरनो होयोमोन नोंलाय आंनि जानानै सोर लाइजाम लिरनानै हरोमोन बेखौ बुंबाय थानानै सानबाय थानानै लाब गैया आंखौ नोङो अखासिनि लाइजाम लिरग्रा सानदोंमोन ना आंखौ नोंसोर रावबो फोथायाखैमोन ना बेहाय जाबाय माथो खालामबावनो आंनि खर'आव थुबाय थानाङा सादों आंनि बिखाखौथ' नोंसोर गाग्लिजोबदोंमोन बेखौ आं माबा बुंदों नामा आदै आं जेबो बुङाखैलै आं नोंजों जेब्लाबो सापर्टआव दंखायो ओइ बेदरा जाबायबो थाथ' बोरै मोनदों ओइ बोरै मोनदों आइ बेहाय साजोबबाय खर'आव थुबाय थानांला आंनि बिखायाव जोग्लिजोबना गाग्लिजोबना दासोबो बोरैबा मोनबाय नोङो बोरैबा मोनदों एके लावा लावा थिखिवा जादो माखौबा दानाबा दाउनि खिथुवा एके लावा लावा नोंसोर आंखौ दाय खालामग्रा दावराव खालामबाय थानांलाहाय दावराव मा होनदों हाफां दावराव आंलाय जेबो बुङाखैलै आंबो जेबो मिन्थिया आं अरल' सायदों आच्छा दा जेबो मिन्थिला जाहैबायना नोंसोरो जेब्ला लाइजाम फरायफुदोंमोन अब्लाथ' नोंसोर गासिबो लोगो नांनानै सावरि लिंदोंमोन आंखौ दायनिगिरि खालामनो नामा नोंसोर आंखौबो सिनायला नामा आं सोर आदै नारजि बुदां नोंखौ सोङाखै र' बैसोर खावालिफोरखौ सोंदों आं आंखौ दायनिगिरि साजायलायदोंमोन ना बिसोरो रावबो आंखौ सापर्ट होलायाखैमोन ना आरो बिनि सायाव दावरावसो खालामनाय नुबावदों बिसोरो नायदो एबार दावरावखौ माबायदि दावराव खालामो नायदो आच्छा मावराजा दे सोरखौबा लिंहरलाय बै सन्थलाखौ नाङा रावखौबो लिंहरा आंनि दुखुआव आं गावनो हारसिंनो रंजागोन मालायखौ नांलाय आंनो थ' बेनिखायनो एके लावा लावा थिखिवा नै जाबाय नोंनि बेदर भाजिया बिराद मोजां बानायबाय आं संख्रि बानलु लगायना जादोल' दानोबा ख्राव ख्राव मानसि खोनालायनाय
एके लावा लावा थिखेवा नैबे बेदर बाहागोआ जों सानैनिल'खा सोरबा लुगैदोंबाबो मोनजाखाया जायहा गोनां जादों बिसोरा लाइजाम फरायहैथों जोंहा सानैजोंल' बेदर जालायलायगोन बेबो मोखां नायलायलाय एके लावा लावा थिखा आं हले महाराजाखौ रागा जोंबाय जोंहा थाथों दा हारसिंबा बांसिनसो दावराव खालामगोन बियो ओमफ्राय जोंहानि आबौआ इसिबां गाज्रिमोन आरो आबै गोदान गोसो थोबाय थायोमोन माथो बुंबावनो आंबो लोगो मोनासै मालाय खानाय सावलायलायना लाथारदोंमोननो गार्लफ्रेन्डनि थाखाय सोरमोनबा बे अखासियाबा आयै नों अखासिखौ नायगिरहैगोन नामालाय बहा लोगो मोनगोन जानांगौ जाखो बे थांखांनाय मानसिफोरखौलाय मानोथो नायगिरना दिहुनबाय थानो बुरैबायदां फिसाला फिसाजोफोरा नों गिदिर जालायबाय बियो आरजि बुदाङानो एसेबां बोरायबायबा आरो बे अखासिनि फिसालाफोराखि बोराया जायो आयै मालाबा नायगिरहैगोन दे जोंहा सोर अखासि मा होनबाय थायो नोंसोरबो महाराजा थोदो सानैबो जानोसै खावालिफोरा नायबाय थाथोंसै एखे लावा लावा नाय आदै र बिसोरखौ लुगैहोबावनि आं आबा जोंबो जागोन बेदरखौ मान गोनां खावालि नोंथांमोन लाइजाम फरायनायखौ खोनासंनानै मेंजोबबाय नङासै नोंसोरो बे अखासिनि लाइजामखौ बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव गुदुं गोथाव मोदोमफ्रुलायनाय दाउ सावनाय नोंथांमोननि सेराव लाबोबाय आं होमबालाय जानोसै आफा बेखौ जानो थाखाय लाबोआखै नोंसोरनि खाथियाव नोंसोरखौ नायनानै लुगैथों होननानैसो लाबोदों दिनै नोंसोरनि साजायानो जाहैबाय ओंखाम जानाय समाव नैबे दाउ हांनायखौ नोंसोरो खाथियावनो थानानै ओंखाम गोजा जानांगौ बिदि जाया आफा आं लुगैबा मालाय मा जानो उपायथ' गैया आंखौ नोंसोरो बिफाबाबो सिनायासै नङा होमबा अखासिनि लाइजामनि थाखाय नोंसोरो आंखौ लाजि फोनांदों आंनि बिखायाव रजं सुदों अब्ला बेखिनि पानिशमेन्टखौ नोंसोरबो लानो हानांगोन हाबां नैबे बेदरखौ लानानै थां आरो ओंखामा खुरनानै जाहैथां नाथाय बेदरखौ नायनांगोनल' रावबो जानो मोना बिदि जायो नामा गथ'फोरखौ मानो इदि खालामदों नोंलाय मानो होनोबा एखे लावा लावा थिखेवा दे दोनहैगोन नोंनि बेदरखौ जाया दे बाद दे नांला मुदा सोलायबाय आंना एमाव राजा जौ लोङो नामा नोङो लोंनाय होनगोन ना लोङि होनगोनथाय मालाबा गोबावजों गोसो जाबा लोङो बैसागु मागोफ्राव लोङो आरोना बेखौबा जौ लोंनाय होनगोन ना लोङि होनगोनथाय माने आं जौ लोंग्रा मुदारुफोर बायदि नङा आरोना सानफ्रामबो लोंनानै दावराव खालामग्रा बायदि नङा नाला गोलैग्रा बेफोरबायदि जौ लोंग्रा नङा माने आं गोबावजों खेबसेल'सो लोङोना बेखौ लोंनायाव दोना साखिनायसो होनो दिनै लोंनो हागोन बेसेबां बैसो जाखो 19 बोसोर एसे बारबाय आच्छा दे लोंनो हागोन दे दिनै सानसेनि थाखाय आच्छा थारमाने लारु नुबाय नायै सानैजों माबोरै जौ लोंलायदों जेबो नङा दिनै जेबो बुंथारनांला नोम्फाखौ गाबोन समफोरसो मा होननांगौ होनगोन आं दिनै नायनानैल' थाबाय थादो आच्छा महाराजा जौआ मोजां नङा दै मिन्थिबाय दिनै जि लोंबाय आरो लोंबाय थानाङा जागोन दे आदै ओमफ्राय आदै बिसोरनो बेदरखौ होमारथारला होमबा गोसोआसो मिथिसिगौ आरो मा बुङो गोसोआ दा जेबो बुंथ'वाखै दे जादो लोंदो बेनि उनाव थिखिया आदै नों जोबोद इन्टारेस्टारलै मानसिया इन्टारेस्ट ना आङो जोबोद इन्टारेस्टिंथार आदै बे लाइजामखौ लानानै बांद्राय माबाबाय थानांला सानबाय थानांला मानो होनब्ला लाइजामाथ' नोंनि नङाना लाइजामनि बिगोमाखौ मोनबायना दा नों जेबो साननांला आदै नों लाजिदोंमोन नामा लाजिनाङा बिराद दुस्थ'लै नोङो एमाव राजा बिराद दुस्थ' दे जौआ लोंनानै उन्दुहैदो जागोन दे आदै ओमफ्राय आदै बे अखासिनि लाइजामखौ नों सोरनो सारमारदोंमोनलै आं हमना मोनाखैलै सोरनि लाइजाम बेबा आंनाव मानसिफोरखौ सन्देह खालामनाय नेमबो गैयाना बेनिखायनो सोरनि लाइजाम आं दिमागावबो लाबोखायाखै आं आन्दाजा खालामनानै गावनि माथाखौ गाज्रि खालामनो गोसो गैया बेनिखायनो आङो जेबो सानालासिनो ओरैनो थाबाय थादों साबास आदै नोंनि बे गुनखौ आं बिराद मोजां मोनबायलै नाथाय मालाबा पुलिसफोरा हमनानै लांबालाय आदै नोंखौ नों जुदि फोरमान होनो हायाबा जोबोद सानो नोङो आइ लाइक इउ एमाव राजा आइ लाइक इट थेंक इउ आदै थेंक इउ नोंहालाय मालाय जानायनिफ्राय मा नाहरगासिनो आंबो बेदरखौ लुबैदोंबा बेदरा दङ दे आंनो बिसोरनि सावनायखौसो नांगौमोन गाबोन जानो हागोन दे थौ ओंखामफोरखौ जाहैनोसै दा नोम्फाया दावराव खालामियावनो बाजै ओंखाम उखैमारबाय दे खुरैदो फावालि नोम्फाखौ बुंहरलाय ओंखाम जायोना जाया आंखौबा दानो रागा जोंहोलायगोन आफा गैया जेबो खोनायाखै आं ओंखाम जागोन ना जाया बुंहर आं जेबो खोनायाखै जायाबा जों गोजा जानोसै होमबालाय जागोन दे नोंसोर गोजा जाग्रोदो ओंखामखौ होमबालाय फावालि ओंखामखौ खुरहैलां दे आङो नोम्बैखौ नायहैनि बयनिफ्रायनो रुम सिंनिफ्रायनो ओंखारबोआखै जागोन दे आयै आफावै मा होनखो आफा बादालिया न'आव फैयाखै दाबो फैयाखैथ' आरो नों मा खालामलायखो आं जेबोखौनो खालामाखै आफा आं मिन्थिनायावथ' आं जेबो दायखौनो मावाखै मालाय न'आव दंहैयो खोमा आरो थाथ'थों दे गाबोनफोर खबर लाहरबानो जाबाय फन खालामनानै सोंहरबानो जाबाय आं बिराद फन खालामबायलै बादालिखौ फनानो नाङा माथो सुइच अफसो होनबाय थायो होमबाथ' नों माबा मोनसे खालामखाथारदों
आफा आं जेबो खालामाखैलै आंलाय बादालिखौलाय मा खालामनांगौ जाखोब्रा आं जेबोखौनो खालामा माबा माबिसो जाफ्लांबाय थायो ख्रिस्टमासआ खाथियाव सफैथारबाय बे बर'दिन समाव नोंनि फाल्थु खामानि मावनायखौ नायबाय थानो गोसो गैया आं बिहामजोआ फन खालाम नङाबा गाबोन थांनानै न'आव खबर लाहर जागोन दे आं दाहाय थांनानै खबर लाहैनोसै दे बेखौनो खालामदो साबि बिहामजोखौ जुदि माबा मोनसे खस्थ' होबावदोंबा नों बापावो जेबो फोथायनाय गैथारा नामाब्रा आं जेबो खालामाखैलै प्रमिसबो आं जेबो खालामाखै थां आंनि मा मोखां नायबाय थाखो बिहामजोखौ खबर लायथां जागोन दे आफा बेनो माबा मोनसे खालामखाथारदों बिहामजोखौ बेनो माबा मोनसे खालामदों खोमा बिहामजोआ न'आव थांलायबाय आंनि सिगाङाव दाहाय फैफिनगोन होननानै बुंलांदोंमोन माथो दाबो फैयासै बे फाग्लायानो माबा मोनसे खालामथारदों बियो दे गावसोरसो मिथिसिगौ आरो ख्रिस्टमासआवबो आलासिफोर लिंहरनांगौबा सोरखौ लिंहरनांगौ हाबानि पार्टि होयोबालाय आलासिफोरनि लिस्ट बानायहैनोसै फैदो दा बिहामजोखौ मोजाङै लाखियाबा बिहामजोनि थाखायसो आलासि लिंहरनो नागिरदों आं दा बर'दिन समावबो बि जानला मानला खालामनानै होबा मा जानांगौ जाखो दे बेफोरखौ सानबाय थानांला गासिबो थिग जाजोबगोन नायनोसै मा खालामो बे बाराव आयै हाबे जावलियाव अमा राजाया नोंखौ एदावगोना एदावला दालाय गैया दा साननैसो एदावथाराखै मुलिया खाथिबायदां जानोबो आरो बांद्राय रायखांथारलाथ' आरो नोंखौ औ मोजां मोनथारबाय आङो बिजामादैजों एदाव जाबाय थानो हाखाथारलामोन आंबो एमाव आबौआलाय न'आव माला फैफिनगोननो मिन्थियाहाय माला फैफिननाय जागोनथाय बिफायाबो माथो जेबोखौनो बुङा थाथ'थोंसै नंबाय आं हौवानि फिसाफोरखौ हिनजावनि न'आव थाबा समाजा बोरैबा बुङोहाय हा लाबोफिनदो आबौखौ लाबोफिननो होगोन आङो साननैसो थाथ'थों ओइ लायला जामायला सोरलै बे माथो आंनि बिखुनजोसो आबौआथ' थांदोंमोन नोंलाय जावैसो आइजो राजाफोरखौ एसे बुरखायहैदोंमोनलै भट होथों होननानै बे हाफांमोननाव थांनो होननायालाय थांबाय आंहा जायो नामा थांनानै बेसेबां इन्टारेस्टिं गांसे लाइजाम फरायनानै फैबावबायसो आं मा लाइजामसै माबालै अखासिनि लाइजामखौ लानानै दावराव जालायगासिनो दङमोनब्रा थाङै थुङै अखासिया नारजि बुदां बिफानिसो गोसोथोनाय जाहैबायब्रा मिनिनो ओंखारदोंमोन आं एसे ओमफ्राय होद मिनिलालै होननानै मिनियासै आं मानोथो मिनिलाबायनांगौ जाखो दाथ' मिथिखाबाय दा सोमोन्दोफोरा माबा जासिगोन गावनि बियाय बियानिफोरखौ मिनिजाबाय थाला दैद बबेनिबा बियाय बियानि हाबाखौनो जायाखै दाद ओरैनो बेटानिफ्राय लानानै आंखौ जाजाथोंबाय थानाङालै मानोथो लाइजामखौ फरायनो थांनांगौ नोंलाय लासिंसिंलाय फिसालानि आसाम सोनायखौ नायनो थाङाखै खबर लायाखै मालायनि लाइजामखौसो खबर लानो थांदों सोरनिथो लाइजाम जाखो जानोहाय सोरबा अखासिनो नारजि बुदां बिफानि गोसोथोनायलै बे अखासिया जोंनिसो लोगो नंगौ नामा नंगौथ' आरो बे नारजि बुदां बिफा नारखो बुदांजों बे अखासिजों बिराद गोसो थोलायोमोन आरो गोदो गोदाय जोंनि दिनावथ' गोसो थोलायनो मोनामोन अब्लाबो बिसोर सानैया गोसो थोखोमालायोमोन आरो जोंनि दिनावथ' गामिनि सेंग्रा सिख्ला जमा जमाखौनो रायलायनो मोनामोन बैसागो बोथोरफोरावल' रायलायनाय जायोमोन मोसानोसै समाव नङाबाथ' हौवा हिनजाव रायलायबानो आखल गाज्रि आखल माबा मिबि होननानै बुङोमोन गामिनि मानसिफोरा दानासो हनै लाजिया फांजिया मानसि गेदेरफोरनि सिगाङावनो जरा जरा थानानै दिन्थियो गोदो जोंनि समाव रायलायनायानो गैयामोन आच्छा बारु थाइबानि लारु ओमफ्रायलाय बे अखासेलाय बोरैथो गोसोथोखो बेफोरबायदि सेंग्रा सिख्ला रायलायनो मोनाबालाय थायो आरोहाय जेनेरेसनाव मोनसे मोनसे जरासे ओंखारखायो माथो बिदि गोसो थोखोमालायनाय गोदोनि दिननिफ्रायनो गोसो थोखोमालायनाय थायो माथो आं नुयोथ' टिभिफोरावबो एसे बुथार जालाबायनाय बिराद मोजां मोजां काहानि दङ अन्थाव बाथावनो बे जोंनि आसामनि काहानिखौबो मिथिबावोसो आङो जंके पानया बुआ बिसोरनि रमान्टिक काहानिखौ मिथिलायो नोङो मिथियोथ' आरो गोदोनि गोसो थोलायनायफोरा बांसिनानो थैनाय जायोमोनथ' बेफोर काहानिखौ टिभिफोराव नायनानैनो मिथिजोबदों आंहा आच्छा बारु थाइबानि लारु बेफोरखौ बाद होदो बिखुनजो देलाय एसे काहानिखौ खोन्थालाय अखासि आरो नारखो बुदांनिखौ माबाहाय अखासिमोना जोंनिनो गामिसोमोन आरो जोंनि गोदो उन्दै समनि अखासिया जों गामिनि बयनिख्रुइबो देरसिन माहाजोननि फिसाजोमोन दा बे अखासिनावनो नारखो बुदाङा दाहोना थाहैदोंमोन आरो आच्छा बिदिनो अखासिमोननाव दाहोना थानायावनो रुवाथिबो गैयामोन नालाय नायल' जायल' सासेल' फिसाजोमोन अखासिया माइ गायबाय थायोमोन बेबो दुब्लियाव आरो दाहोनायाबो नारखो बुदाङाबो हालेवोमोन बेफोरबायदिनो बे दाहोनानो ओंखाम ओंख्रि हैनाय साहा हैनायावनो गोसो थोलायनाय जाबाय आरो सानैजों दा न'नि मानसिफोरा दाहोनाखाय जेबो बुङामोन रायलायनाय जाखायो एसे एनैयालाय न'आवनो दाहोना थाबाय जेब्ला होननानै रावबो जेबो बुङामोन गामियाव फिल्म गोदानफोर लाबोबाबो जमा जमा नायनो थांबाथाय जोङो बिसानि दाहोनाखौबो लांफायोमोन आरो जोंनो बिराद जिगाब राननानै होयोमोन फिल्म नायनाय समावबो गोजां बोथोरावसो लाबोखायोमोन नालाय फिल्मफोरखौबो अखानायै जिगाबाव गलांनाय फैसाफोर मोनगोन खोमा होननानै नायनो थाङोमोन आरो थाइसे थाइनै मोननानै फैयोबा अखासिनो मालाय मेथाइ बायनानै लाबोखायोमोन मालाय नारखो बुदाङा बिदिनो बोरै बोरै जाखो
सानसेखालि बे अखासि उन्दुग्रा बे मुदाखौनो जावफ्लंबायनो खदालजों जावनानै हाबनायावनो बिफाया नुबाय जाहैबाय। ओमफ्राय मोसौ गलियाव हरसे खासि खानानै अखानायै होनानै हरबाय। आच्छा बिदिसो जादों होमबा। उनाव गामियाव बरदाम बुसि जासिगोन होननानै अखासिनो हौवा गोदान नागिरब्रबबाय। हाबाबो होनोसै होननायखौ खोनानानै दा नारखो बुदाङा गावनि खानायाव केरासिन होनानै सावनानै लाबाय। नोंनि फिसाजोखौ आं मोनखाला, आंखौ दुखिया होननानै बासिदों। नायबायल' था, आंबो बिराद धोनि मानसि जानानै खिन्थिगोन। सानसे समाव नोंनि हा हुखौ बायजोबफिनगोन। नों मा मावो माव, गोरिब गुन्द्रानि दाहोना थाग्राया आंनि फिसाजोखौ मोना। थौदो अखासि फिसा। आं थाङा आफा। आंहा होनबानो जागोन नामा? गामिनि रायजो राजाफोरखौ बुनानै बुग्लिहोजोबबा मोजां मोनगोन नामा नोंसोर? नारखो बुदां, बिदाय नारखो बुदां। दिनै आं समायखिरा लाबाय। मा खालामो खालामबाय था अखासि फिसा, थौदो। अखासि सना, नोंनि थाखाय आं खर'नि खानायखौ सावनानै लाजोबबाय। आंनि खर' खानाय सावनायनि समायखिरा आं सानसेबाबो माहाजोन जागोन। आं सानसेबाबो माहाजोन जानानै नोंखौनो लाफैफिनगोन अखासि सना, नों नेनानै थाबाय था। बिदिसो जादों होमबा घटनाया? औ बिदिसो जादों। दालाय बहाथो दं अखासियालाय? जानो आरो दा गावआ बहा दङ रावबो मिथिया। आच्छा बारु थाइबानि लारु, बिदिसो जादों होमबा घटनाया। दे होमबालाय थ' नोंथांमोना दिनै अखासि आरो नारखो बुदांनि जारिमिनखौ खोनानो मोनबाय नङा होमबा? थ' गाबोननि एपिसोडआव नोंथांमोना आरोबाव सासे मानसि नुनो मोनगोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय।